खोमसि हर गेजेर दुखुथिया आफि सादाव गाबनाय दिखार नांहाब नांहाब आं मासो हासुर हाब मानि बादों खोबोयो आयु आंबो सुसुमोन नोङो बेलासि समाव सुदेम बार बारनाय जोंलायनाय समाव बिरलां गोसोआ नोंनि सेराव ओइ अट'फाय मा सानथि माथो उन्दुलायनाय जाखौरा नोंलाय बा माथो रेडिअ'आव बर' फैयोलै दाना होद जाम्बा बर'लाय माब्ला चेनेल नोंलाय नै मबाइलजोंसो दामदों आं बायनो हायाखैलै भाइ नै बेखौनो दामदों आं खेफ्रा मानसियालाय बहा बायनो हानब्रा नोंलाय जा खेफ्राखा ओइ अट'फाय मा मेथाइ दामदोब्रा नोंलाय बैसागो दाम बैसागो मोसानोसै रा नै मानसि बरिं रा लकडाउनालाय ओरैबो थांजाया हरैबो थांजाया बेपार बादिखौथ' बानानै दोन अबसे अमा फाननानै एसे मोनदोंमोन ओइ सरकारा बेखौबो बन्द' खालामलायबाय मानसिया फैसा मोनैनो मा जादों नोंसोर मा बुजिनो मा जाखोब्रा बिसोरलाय खिफियाबो गुजुआबो मा सिरि सिरि ओइ मा जाखो नोंखौनो नेबाय थानांगौ ओमफ्राय जों दहायनिफ्रायनो नेगासिनो एफा गोबाव ए ओंखाम जादोंमोन आं हांसोजों खुमब्राजों नोंनि जानायखौ सोङाखैलै जों सिख्लाफ्रा दहायनिफ्रायनो नेगासिनो नेना मोनैनि ब्लड मालाय मोसाबाव दानाबा देब्रा गाबोन मोसागोन ना मैया खोथा खानाय बिदिजों जायो औ सिख्लाफोरानो थांजोब्बाय मोसाबाव दानाबा सोरजोंबा जाबायब्रा रथ'दो गाबोन मोसागोन होनखाबायना है नोंसोर मासे दावरावब्रा मानसिफ्रालाय थैबायसो नङा नै है बाजोब्बायसोलै औ ओरैबो गैया हरैबो गैया हौ माइब्रा बिदैखौनो लोंसै माइब्रा बिदै सोरानाव हैलाय लखनलानाव लखनलानाव लोंनो मैया फिसाला गेदेर फैदोलै मोनफैनाय लोगो लोगो जुमाय हान्दिया सेस बुख्रुबजोब्बाय आरो बै बोरैनि गोसोमफोराना जाबायदि बुजादों ओइ आं थांनायाव गैयालै नोंसोर थाङोबा आं थाङा बिसानाव गैया मालाय मा जानो दङ ना आसोल जायगा बहालै भाइ फुख्रिपारा सोरानावलै रबसालानावब्रा बेसानावलाय मा थाङोब्रा आगे रुमबोलावनो थांसै नामा बा फुख्रिपारा होननायखाय ओं माथो थौ बिदिबालाय गैला होबाय बिदिब्रा गासैबो मा जबाय थाखो फैब्रा ओइ अट'फाय नों थांगोन थाब्रा थांगोनबा जों ओंखारना फैलै थांगोन र' नै बन्द' खालामसै थांजोब्बाय माथो आसोलफ्रा ओइ रब्रा आंखौबो नेथ' फै ओइ राजा साइकेल आइथिनानै जानला मालाय इदिनो दा लाखा जोख्लाय जागोनबो आयौ गिबायलां दा थांखा नों हले दा मोनायाव दाउदै दिंखिया एवनाय नागिरहैल' जौ बिदैखौथ' होखाया जौ बिदैखौथ' होखाया आं खामसेयाव मिथिबाय
बिबार बाजाराव बायना होगोन मा नांगौ नोङो बुंनानै ला रबिबार बाजाराव बायना होगोन सेन्देल ब्लाउस आरो मा हासुं दखना आखाइ खब थोद जाम्बा फागलयसिनाखि इदिजों जायो ओमफ्राय नोमबाजैया दाना हासुं दखना गाननोसै आं मनालिसा सरखागोन दा नै लागोनबा आङो जौनि बुट ओइ देखौ नाङा आंनो हले नोंनि होनाय खामाय दामाय गैया नोंथिं बायग्रा जौ बिदैजोंनो गब'ग्रासो जौ बिदैजोंनो गब'ग्रासो उफ हागोन नों बिजों जुजिनो जाब बायदिखा मा रोंगौलै नों सिख्लाफोर फथायनो जल बुट है देग्लाय बैसागुआव सोरबा फैहां मुङा बेनिया मावजि रुंबां ओइ बारखोलाबायब्लाबो गखालानो मावजि हमग्रा जोंहा दंखाजोबो बारखोलाबायब्लाबो गखालानो मावजि हमग्रा जोंहा दंखाजोबो नै थांगोन आं नोंसोरनि गामियाव लोगो लाबोगोन जोंनि गामियाव नै थांगोन आं नोंसोरनि गामियाव लोगो लाबोगोन जोंनि गामियाव मा जाखो बेङा लायदो होदो Action! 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 माथो बर'बोरै दु मानबायदो मानबायनाय गिदिर आयु बोरो जानला मोनला इदिनो दा लाखा जोख्लाय जागोनबो आयु गिबायलां दा थांखा नों